जों बुहुमाव थांना थानो थाखाय जोंनो गोजोननायखौ नांगौ आरो गोबां जोङो खस्थ' खालामनानै गावनि मेंग्लिनाय देहाखौ गोजोनग्लाय होनो लोगोसे जोंनि गोबां जि खस्थ' खालामनाय बेयाव गोसोखौ जों गोजोननाय होनायजों लोगोसे गोसोनि जि बोलो जों बेखौ नांगौ जायो जोंनो थिग बेबायदिनो बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्रायबो दिनैनि बे समाव मानास नेसनेल पार्कआव दिनै लावखार ओंखाम जानाय लोगोसे बिनिनि गेजेरजोंनो बे ओनसोलाव नायदिंनायजों लोगोसे बिनि थासारि बा ओनसोलखौ नायदिंनायजों लोगोसे जोंनि गेजेरावनो बा बड'लेण्ड बुब्लि नखरावनो मोजां मोनसे गोख्रोंसिन लाबोनो थाखाय जों मोनसे सावरायनाय हाबाफारि लानाय जादों दा बे समाव जोंनि साफ्रोमबो बड'लेण्ड बुब्लिनि नखरनि साफ्रोमबो खौरांगिरि सामलायगिरि गाहाय सुजुगिरि बिथांमोना दङ जों बिथांमोननिफ्राय मिथिनो हास्थायगोन बा गाहाय जोंनि सुजुगिरि बिथांनिफ्राय जों मिथिनो हास्थायगोन मा थांखि लानानै सावरायखो आरो माबायदि दिनै बे हाबाफारिखौ सामलायलांखो गिबियावनो लेटैब्लाबो बा गोबावसैब्लाबो नैबे इंराजि गोदान मायथाइनि गासैनिसिमबो आं गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होनदों गासैनिसिमबो आरो लोगोसेनो फैबाय थानाय जे मागो दमासिनि एडभान्स गासैनिसिमबो नैबे समाव गाहाम हामलायनायखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय बिथांमोननिसिम जासिबाय बे समाव जों बड'लेण्ड बुब्लि नखरा दिनै गोबाव सम फैयै फैयै दिनै 5 बोसोरनि सायाव जों खामानि मावबाय थादोंमोन आरो बेखौ जोङो नैबे बर' रायजो राजाफोरनि गेजेराव बर'नि जिखिनि थासारिफोर थामहिनबा जोङो रायजोफोरनो जाखिनि मेसेज जों होनांगौ बेखौ जों दैथायबाय थादों मोनसे सत्य आरो निकाय उदां आरो सैथो खौरां जों फोसावबाय थादों आरो बेवहाय खौरां बिजोङाव खामानि मावनानै अफिसावनो था बा करस्पन्डेन्ट होनो बा फिल्डआव खामानि मावनानै गोबां बिदिनो खस्थ' जायो दा सम मोना जों प्रग्रामफोर जिहेतु जायोब्ला जों कभार खालामनाय जायो गुबुन फारसे जोङो निउस रुमाव जों जिरायनानै खामानि मावो थ' बे हिसाबाव जोंहा जथेस्थ' मोनसे रिफ्रेशनि गोनांथि जायो दा बेखौ नोजोर बोनानै बड'लेण्ड बुब्लिया जों मोनसे टारगेट खालामदोंमोन जे मानास नेसनेल पार्क बेवहाय जों मोनसे गासैखौबो लोगो हमलायनाय आरो गासैजोंबो मोनसे मिटआप खालामलायनाय मोनसे हाबाफारि जोङो दिनैहाय लादों आरो थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों बेवहाय जोङो नोजोर होयोब्ला आसामनि गुबुन गुबुन जायगानि जोंनि गागि खौरांगिरिफोर बिथांमोना बाहागो लादों आरो बिथांमोना बाहागो लानानै दिनैनि हाबाफारि बे हाबाफारिखौ जोबोदनो साक्सेस खालामदों आरो मोनसे बाथ्राखौ आं रायखांगोन जिहेतु मानास नेसनेल पार्क होनोब्ला बेनि साखाथि फाखाथि मिथिंगायारि थासारिफोरा जोबोद मोजां जों बेनि सिं बाहागोआव जों हाबदोंमोन दा बेवहाय जों नुनो मोन्दों गोबां दाउमा दाउसा जिब जुनार जों नुनो मोन्दों हयथ' बेवहाय गुबुन गुबुन सुबुंफोराबो बे जायगायाव फैनानै नायफैनो हायो इन्जय खालामफैनो हायो बेनि थासारिफोरखौ सुलाद लाफैनो हायो जों बेखौनो खालामदों आरो बेनि अनगायैबो जोङो मोनसे सावरायनाय हाबाफारि लादोंमोन नैबे मुसा जंगल रिजर्टआव बेवहाय जोंनि जिखिनि खौरांगिरिफोर दङ सुखु दुखुनि बाथ्रा प्लेनिं जों माबायदि थाङोब्ला जोंनि खौरांखौ जों रायजो राजाफोरनि गेजेराव जोंनि फोसावथायखौ जों सहैनो हागोन बेनि सायाव जोङो सावरायनाय जादों आरो बेवहाय जाखिनि जोंनि गागि खौरांगिरिफोर बिथांमोनाबो गोबां मोजां जोंनि कमिटमेन्ट थामहिनबा बिथांमोना गावसोरनि फिल्डआव गावबा गावनि जायगाफोराव माबायदि जादों माबायदि बिथांमोना सोलिदों आरो माबायदि खौरांखौ बिथांमोना लाबोनो नाजादों बेनि सायावबो बिथांमोना गोबां बाथ्रा बुंदों गाहाय सामलायगिरि दं बिथाङाबो जोंनि जिखिनि बाथ्राफोरखौ बा जोंनिफ्रायबो जिखिनि थादों बे बाथ्राफोरखौ बिथांमोननो जोङो फोरमायनाय जादों जोबोदनो गोजोननाय मोनदों एक्साइटेड मोनदों मानोना गोबाव सम जाबायमोन बिथांमोनखौ जों लोगो माने थामहिनबा जोङो कन्टिनिउ जोङो मोनसे बिजियाव थायो बा थामहिनबा खामानि गावबा गाव खामानियाव थायो दा बे हिसाबाव जों सम मोनाखैमोन दिनै मोनसे स्पेसियेलि मोनसे खाबु मोनदों आरो बिराद एक्साइटेड जादों जे गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै बेवहाय जों गेदारिं जानो हादों बे आंनि थाखाय जोबोद खाफाल गोनां आरो बिथांमोनखौ आंनि फंबायमोन बा जोंनि गागि खौरांगिरिफोर बिथांमोनखौ लोगो मोननानै जोबोदनो आङो एक्साइटेड जादों बा गोजोननायखौ मोनदों दिनैनि उननिफ्राय बांसिन जों मोनसे थांखि लादों जे इयुननि समफोराव जों रायजो राजाफोरनो माबायदि मेसेज जों होनांगौ बा थामहिनबा खौरांगिरि होनोब्ला बा थामहिनबा खौरां बिजों होनोब्ला रायजो राजाफोरा जोंनि सायाव जोबोद आसा थायो जे जोंनाव गोबां निउसफोर फैयो जाय निउस जों लानानै गोबां रायजो राजाफोरनाव जोंखौ फल' खालामो दा जोंखौ नायनानै गोबां मेसेज मोनो बा मिन्थिनो मोनो दा बे बिथिङाव जोङो जेसेबां हायो जोंनिफ्राय जों दिनै मोनसे थिरांथा खालामदों जेसेबां हायो जों नाजागोन जेसेबां हायो जोंनिफ्राय बेस्ट होनो जों नाजागोन जोङो जेसेबां हायो सैथो खौरां जों फोसावनो थाखाय नाजागोन मोनसे बाथ्राखौ आं बुंगोन जाहाथे गोबां सुबुंफोरनावनो मोनसे जोंनाव गोनो गोथो सानलायनाय थायो जे निउस बिजोंखौ मोनसे पलिटिकेल एंगेलजों नायो आं स्पेसियेलि खावलायगोन अडियेन्स बिथांमोनखौ
बा नायगिरि बिथांमोनखौ आंगोनिबो आंगो बिथांमोनखौ आं खावलायगोन जे निउसखौ निउस बायदि मोनसे बिथिंजों नाय आं बेखौ खावलायगोन मानोना बे अकेसनखौनो लानानै आं बे बाथ्राखौ आङो खावलायगोन बेखायनो आङो नैबे समाव जिखिनि जोंनियाव जों खामानि मावनो बा टारगेट जों खालामनो खौरांगिरिजों लोगोसे जोंनो सामलायगिरि बिथां दङ दा बेजों जों खौसे जानानै इयुननि समाव बेस्ट जों होनो थाखाय जों आखायाव लादों आरो लोगोसेनो गासैखौबो आं खावलायगोन जोंनि चेनेलखौ गासैबो नाय आरो नोंथांमोननि जोंनो मदद नांगोन आरो नोंथांमोननि मददजोंनो दिनै 5 बोसोराव जोङो आगान होबाय थाङोब्ला जों खामानि मावबाय थागोन बेखायनो आं गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ बर' रायजो राजा बिथांमोनखौ आसामनि रायजो राजा बिथांमोनखौ बुहुमनि रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायगोन जे जोंनि जे चेनेल जे बड'लेण्ड बुब्लि बे बुब्लिखौ नोंथांमोना फल' खालाम आरो नाय आरो जों बेस्ट होनो नोंथांमोननो बुब्लिनि न'खरनि गाहाय सुजुगिरि बिथांनिफ्राय जोङो दिनैनि हाबाफारिनि सायाव जों मिथिना मोनबाय बे समाव जोंजों दङ बड'लेण्ड बुब्लिनिनो गाहाय सामलायगिरि बिथांजों बोसोरनि गिबि सानावनो दिनै बोसोरनि गिबि दानाव बड'लेण्ड बुब्लि न'खरनो मानास थारैनो गिबियावनो गोदान बोसोरनि बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय साफ्रोमबो जोंनि बड'लेण्ड बुब्लि नायगिरिजों लोगोसे बर' हारिनि साफ्रोमबो रायजो राजाखौ गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय नंगौ नोंथाङा सोंनाय बायदिनो जों बोसोरफ्रोमबो बेबायदि लावखार ओंखाम जानायखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय लानाय जायो आरो लावखार ओंखाम जानायजों लोगोसे फैबाय थानाय समाव जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों माबोरैहाय मोजां मेसेज होनो हायो बर' हारि दानायाव एसे जोंनिफ्राय मदद होनो हागोन नामा माबोरै मदद होनो हागोन बेखौ लानानै जों साफ्रोमबो खौरांगिरिखौ लानानै सावरायदों आरो लोगोसे थांनाय बोसोराव जाबायदि सुखु दुखुनि गेजेरजों खामानि मावलांदोंमोन बेखौ शेयार खालामनो थाखाय दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो मोनसे खोब गोजोनथाव बाथ्रा बेनो जे आंनिफ्राय जे जिउआव बेनो गिबि फार्स्ट एक्सपिरियेन्स होनना बुंगोन आं मानो होनबा मानास नेसनेल पार्कआवहा बेनो गिबि खेब आं फैदों दिनै फार्स्ट टाइम माने जोंनि बिटिआरनि सिङावनो थानाय उसुंसेयावनो थानाय नेसनेल एबा हायुङारि मानास हाग्रामायावहा फैनाया दिनै फार्स्ट टाइम स' आइ एम भेरि एक्साइटेड गोबां जों दिनै मानास नेसनेल पार्कनि सिङाव हाबनानै जिब जुनार नुबाय जायखौ जोङो टिभि खौरां बिजों भिडिअफोरावहा एबा सावगारिफोरावल'सो नुदोंमोन नाथाय दिनै मानास नेसनेल पार्क सिङाव हाबनानै गोबां जिब जुनार नुबाय जेरै गान्दा मैदेर मै बायदि माने गोबां मिथिंगाजों गोरोबनाय जिब जुनारखौ नुनो मोनदों स' फैबाय थानाय समावबो जों आसा खालामो जे बेबायदिनो बड'लेण्ड बुब्लिखौ जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा मदद होनायजों दिनै जाबायदि बे थाखोसिम सफैदों बेखौ जों मदद होगोन होननानै आसा थाबाय आंनिफ्राय मेसेज होनायखौ आं एसेयावनो दोनथ'बाय जोबोद मोजां मोनदों नैबे मानास हायुङारि नैबे पार्कआव फैनानै जोङो बड'लेण्ड बुब्लि न'खरनि बयजोंबो लोगो मोनलायदों गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय फैदों जोंनि बिटिआरनि गुबुन गुबुन आसामनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय बिथांमोना फैदों आरो जोङो जथायैनो लावखार ओंखाम जानाय हाबाफारि बेखौ जोङो गाजा गोमजायै फालिदों मोजां मोनदों बाहागो लानानै आरो बेनि अनगायैबो जोंनि मानास नेसनेल पार्कआव जोङो दान्दिसे सम बेरायबाय आरो बेवहाय जोङो नैबे गेटनिफ्राय जागायनानै निउ बुराबुरिनिफ्राय जागायनानै जोङो मथंगुरिसिम बेरायबाय आरो गोबां जिब जुनारबो नुबाय गोजोनदों बेबायदिनो जों इयुन समाव लोगो मोनलायथों आरो जोङो बेबायदिनो जथायै खामानि मावलांबाय थानो हाथों रायजोफ्रा जोंखौ अनसायबाय थाथों जोंनि गासैबो जौगानाया रायजोनि सायावनो फैबाय थानाय समाव खौरांगिरि हिसाबै नोङो माबायदि मावलांनाय खौरांगिरि होननानै बुङोब्लाथ' मोनसे ससियेल सार्भिस समाजारिनि थाखाय समाजनि थाखाय खामानि मावनायसो नालाय रायजोआ जेसेबांनो हेफाजाब होगोन एसेबांनो मावगोन आरो आं गावनि बायदि सार्थ बायदियैनो माने इयुन समाव गाव खौरांगिरि बायदिनो जेब्लायबो मावलांनो थियारि रायजोफ्रा अनसायब्लानो बेनिख्रुइ बांसिन जौगालांगोनखौ आं मिजिंथिदों गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि गासैबो रायजो राजाफोरखौ साबायखर बावहरनाय थाबाय बे समाव जोङो दिनै नैबे मानास नेसनेल पार्कनि बोरसि दैसा दैयाव जोंनि बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मोनसे लावखार ओंखाम जानाय जि हाबाफारि लादों बे हाबाफारि लानाया जोबोद मोजां जादों जोङो आसामनि गुबुन गुबुन जायगायाव थानानै गावबा गाव जायगायाव थानानै जोङो गोबां खामानि मावबोबाय थादों रायजोनि खामानि मावबोबाय थादों थिग बेबादिनो जोङो निउस बायदिसिना बुथुमनाय गावबा गाव खामानियाव बिजि थाबाय थादोंमोन नाथाय बेनि गेजेरजोंब्लाबो दिनै जोंनि जि बड'लेण्ड बुब्लिनि जि सामलायगिरि बिथांमोना जि बिथांमोननि जि थांखि बायदियै दिनै नैबे समाव जोङो जयै लोगो मोनलायनाय बा लोगो हमलायनानै मोनसे लावखार ओंखाम जाबाय बेवहाय जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो आङो स्पेसियेलि साबायखर बावगोन जोंनि जे बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सामलायगिरि बिथोनगिरि
बिथांमोनखौ साबायखर बावगोन। बिथांमोननि हेफाजाबजोंनो जोङो दिनै नैबेयाव जयै लोगो हमलायनानै दुखु सुखुनि बाथ्राखौ रायलायलायनो हादों। लोगोसे आरो नैबे मानास नेसनेल पार्कनि जि सिङाव थानाय जि जिब जुनार बेफोरखौ जोङो दान्दिसे नायदिंनानै जोङो गोजोननाय मोन्दों। बेयो आंनि थाखाय फार्स्ट एक्सपिरियेन्स होनांगोन। आं सिगाङाव नैबे मानास नेसनेल पार्कआव फैनो मोनाखैमोन, नाथाय दिनै बड'लेण्ड बुब्लिनि जि बिनि हेफाजाबै आङो फैनानै बेवहाय नुफैनो मोनबाय, बेखौ दावबायनो मोनबाय। बिनि थाखायबो आङो बड'लेण्ड बुब्लिनि न'खरनि जानानै बयनिसिमबो साबायखर बावगोन। बे जानाया जोंनि बड'लेण्ड बुब्लि न'खरनिल' नङा, नोंथांमोननि रायजो राजानि हेफाजाबजोंबो जोङो दिनै नैबे थाखोसिम सफैनो हादों। आरो जोङो इयुनाव आसा खालामो नोंथांमोननि हेफाजाबजोंनो जों आवगायलांबाय थानो हागोन आरो बर' हारिनि थाखाय मोनसे मोजां खामानि मावनानै जोंनि बर' हारिखौ इयुनाव बुहुमनि गेजेरावनो गेरेमसा हारि दानायाव बा मुंदांखा जानायाव जों हेफाजाब होलांबाय थानो हागोन होननानै आं आसा खालामनाय जाबाय। नंगौ, बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि बिथां आरो लोगोसे सामलायगिरि बिथांनिफ्राय जों मिथिना मोनबाय। बोसोरनि गिबि दानाव लावखार ओंखाम जानायनि जोंनि गोसोनि जि बोलो बे थुलुंगाखौ खालामनायजों लोगोसे दिनैनिफ्राय बा आरो इयुननि समाव गोथों आरो थार खौरांखौ फोसावनायनि जि मोनसे थांखि, बे थांखिनि गेजेरजों बयबो रायजोनि अनसायनायखौ मोनगोन बेखौ मिजिंथिनानै बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय सुखुराम बर'।